मोनसे मोजां खौरां बुहुमनां गेलेगिरि मुस्रिमा कुंजलता बर'आ मोनथाम सनानि मेडेल देरहानानै फिन खनसेबाव बुहुमनां थाखोआव बड'लेण्डनि मुं आरो गोग्गानाय लाबोनो हादों। आरब हादोरनि राजथावनि दुबाइ नोगोरमायाव सोलिबाय थानाय 8थि इन्टारनेशनेल दुबाइ माल्टी गेम्स 2023 बादायलायनाय बाहागो लानानै कुंजलता बर'आ 100 आरो 200 मिटार खारनाय बादायनायाव सनानि मेडेल देरहानायजों लोगोसे गोलाव बारनाय आयदायावबो सनानि मेडेल देरहानानै गासै मोनथाम सनानि मेडेल देरहानाया बड'लेण्ड हालामनि रायजो राजाफोरनि गोसोआव गोजोननाय आरो गोग्गानाय लाबोनो हादों। 1 आगस्तनिफ्राय जागायनाय बे 8थि इन्टारनेशनेल दुबाइ माल्टी गेम्स 2023 बादायलायनाया 6 आगस्त खालाराव जोबगोन। उदालगुरि जिल्लानि भगतपारा हालामनि मुस्रिमा कुंजलता बर'आ 2021 मायथाइयाव नेपाल हादोराव जानानै थांनाय बादायलायनायावबो बाहागो लानानै सनानि मेडेल देरहानानै बड'लेण्डनि मुं लाबोनो हादोंमोन।